Thalangnai.Bagwi.Sakha 16 December 2022 जों दिनै फाइमानि उद्देश्य अंकायावनो टीपीसी नि माध्यमे जे एसिस्टेंट प्रोफेसर ककबरक 22 टा पोस्ट एडभार्टाइजमेंट खाजोंमानि अब अक्टोबर मासनो रिटन टेस्ट ऑफ पाइबी कंप्लीट तावफानो बाइबेट तलांगै बरंनो ऑफर जागिया और जे जों तिप्रासा बा ग्रेटर इंटरेस्ट जेटा एसिस्टेंट प्रोफेसर ककबरक अब विभिन्न कलेज बरंनो रखजनाय अब तलांजाखा माने चिनि ककबरक अनेक बसखाङा हागुनाय आ इंटरेस्ट नाहारै ऑन बिहाफ ऑफ टीएसएफ निंगै जों खरकटाम प्रतिनिधिंगै दिनै खरकटाम प्रतिनिधिंगै चिनि ऑनरेबल मिनिस्टर एडुकेशन मिनिस्टर सार रतनानार बे मालायलायमानि सते काहाम बो जोंनो कग्रोखा कभारेट खालायखा दिस मान नि बिसिङनो अ तालनि बिसिङनो बरनो बाइबेट नाहारै अलमोस्ट कंप्लीट खायनि हिनि जोंनो ग्राक खाय कग्रुवो बो बाय कक सालायमन परे चिनि बखावो अबने खाचामा मखा चिनि जेस नायमु चिनि तिब्रासानि सानमु बा टीएसएफ नि सानमु बसखाङो देबो कल कटरनाय बा चिनियो सान सक्सेस होनाय जों लुक माने कबुंमान नारगो ओंके बनो बाहायनो जों हामबायना मुजुङो जों चिनि ककनो ब नारगमानि बागै बा जोंनो कग्रमानि बागै हामबाय सोरनि सिनमुंखाय आं टीएसएफ नि प्रेसिडेंट बिश्वकुमार देबरमा yang